बिसोर मा होनो जे बे सावगारियाव नायनानै देनां जोंनाव भट सेराखैबा होआखैबा नोंनो माबा माबि होनाय नङा थांनाय 15 बोसोराव जेबो होखायाखैबा एबारलाय मा होगोन नोंलाय बेनिखायनो सांग्रां जानानै था रायजोफोर जोङो सोमावसारग्रा हान्जाफोर जे सोमावसारग्रा हान्जाया मानि थाखाय सोमावसारदों आलादा रायजो बड'लेण्ड बिनानै सोमावसारदों नङा होमबा दा बे बड'लेण्ड बिनाय सोमावसारनाया दिनै जोङो सारा भारतआव गासै 20तासो रायजो बिग्राफोर दङ बिनि मादाव जोंना बड'लेण्डनि जे सोमावसारनाय बियो 1 नाम्बारावनो जानानै दंफैयो दा 20तानि मादाव जोंनानो 1 नाम्बाराव माने 1 नाम्बाराव जे 20ता हान्जाया सोमावसारबाय थादों आलादा रायजो बिनानै जेरैहाय जोङो बे सा सानजा भारतआवनो आसामावनो कार्बिफ्रा सोमावसारदों रायजो बिनानै बावरि त्रिपुरायाव थैफ्राफ्रा सोमावसारदों नोङो मणिपुराव थानाय नागालेण्डफ्रा नागा मानसिफ्रा आलदायै रायजो बिनानै सोमावसारदों बै नों बेंगलनि गरखालेण्डआव नेपालिफ्रा गरखालेण्ड बिनानै सोमावसारदों ओरैहाय नोङो मध्य प्रदेशआव हरित प्रदेश बेनिफ्राय नोङो मा होनो महाराष्ट्रआव विदर्भ इउपिखौनो खावब्रै बोखावनानै मोनब्रै रायजो बानायनांगौ होननानै सोमावसारदों दा बिदिनो फिसा फिसा गासै लानानै 20तासो रायजो बिग्राफोर दङ दा 20तासो रायजो बिग्राफोरनि मादाव रावजोंबो भारत सरकारा लाइजाम हरनानै सावरायाखै मिथिबायना सावरायदोंबा जोंनि बे सोमावसारग्रा हान्जाजों सावरायदों एनडिपिजों सावरायदों दुलाराय बर' फरायसा आफादा जयेन्ट एक्सनजों सावरायदों रावजोंबो सावरायाखै आरो बे सावरायनाया फिसा फिसौ लेभेलाव नङा हम मिनिस्टार लेभेलसिम बे सावरायनायानो जाहैबाय खनथाम हम मिनिस्टार लेभेलाव जों सावरायबाय दा भारत सरकारा बुंदों जे मा सम जायोबा जोङो जुदि सरकारा थांखि लानाय टाइमाव बा पलिसि दङब्ला लायोब्ला जों नोंथांमोननो रायजोखौ होगोन दा जोंहा पलिसि गैथ'वा बेनिखायनो नोंथांमोननो रायजोखौ जों होथ'नो हाया पलिसि लाथ'वाखैसो होननानै बुंबाय थादों जोंनो होनो हाया मोना जाया बिदि बुङाखै मिथिबायना दा जायो मोनो बिनिखायनो दिनै बिथांमोना बुंनो हायाखै आरोबाव जों मा जोंनि बिनायानो ओरैबायदि जायगाखौसो बिखादों जाय ओनसोलखौ गोदो ब्रिटिशफ्रा भारत उदांस्रिनि सिगां ब्रिटिशफ्रा थांनाय 1882 मायथाइ 1886 आवनो जाय ओनसोलखौ जों संकसनिफ्राय सदिया बुरलुंबुथुरनि साहा रायजो बिदों बे रायजोखौ बै ब्रिटिशफ्रा बे ओनसोला बर'फोर थानाय ओनसोल बे ओनसोला एसटि बा बर'नि जोलैफोर थानाय ओनसोल बिनिखायनो मा जौगासारनाय हारिफ्रा बाव जाहाथे डिस्टार्ब खालामा बेनिखायनो बे ओनसोलखौ बिथांमोना सिमा खानानै दोनखादोंमोन नैबे ओनसोला बिसोर थाग्रा रावबो बाव जाहाथे डिस्टार्ब खालामा आरो बेखौनो भारत उदांस्रि जानायनि उनाव बै समनि आसामनि चिफ मिनिस्टार गपिनाथ बरदलैया बै समाव मा दंमोन जोंहा ट्राइबेल लिग होननाय दंमोन ट्राइबेल लिगजों सावरायनानै बे ओनसोलखौ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक दानाय जादों आरो बे ट्राइबेल लिगानो दिनैहाय ट्राइबेल संघ मिथिबायना गोदो ट्राइबेल लिगमोन बेनि उनाव ट्राइबेल संघ जादों दा बे ट्राइबेल लिगजों सावरायनानैनो बेखौ ट्राइबेल मा बेल्ट आरो ब्लक दानाय जादों 1949 निफ्राय आरम्भ खालामनानै 1984 सिम गासै सारा आसामाव मा 49टा ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक दानाय जादों दा जों जाय ओनसोलखौ बड'लेण्ड बिदों बे ओनसोलाव गासै 32टा 32टा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दा होमबा नों नायदो मालायनि हाखौ बियाखै जोङो मिथिबायना जायखौ उदांस्रि भारतनि सिगां ब्रिटिशफ्रा बे जोंनि हा होननानै बेंनानै दोनखादोंमोन सिमा खालामनानै दोनखादोंमोन बे ओनसोलनिनो गासै 32टा ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक संकसनिफ्राय सदियासिम बुरलुंबुथुरनि साहा जों बेखौ रायजो बिदों बिनिखायनो दिनै भारत सरकारा बड'लेण्ड जानो हाया होननानै बुङाखै नोंसोर मोना होननानै बुङाखै नाथाय जोंजोंनो आन्दलन खालामफादों सोलोंसोला दाउखि सोला होननाय बायदि बै राजबंशिफ्रा नङा होमबा बिथांमोना आन्दलन खालामबाय क्षमताफोर बिबाय नों एसटि बिबाय बिथांमोना जेब्ला भारत सरकारजों सावरायो भारतनि नर्थ इस्टनि दायित्वआव थानाय नखर बिफाननि सासे अफिसार शम्भु बिथाङा मा जाबाय लोगो होनखाबाय जे नोंथांमोना जे क्षमताफोर बिदों बियो बास्तब नंला दिनैनि तारिखआव बे रायजो बिनायनि जे कनसेप्ट जि धारणा बेखौ नोंथांमोना बाद होखादो एसटिखौ मालाबा
बोरैबा कनसिडार खालामनो हायो बेखौबा बिनो हायो रायजो बिनायखौ बाद होखानानै बुंदों खिन्थु जोंखौ बुंनो हायाखै दिनैहाय मानो हायाखै हायानो जोंनिखा जों रावनिफ्रायबो बियाखै आरो बे जोंनि गासिबो आसाम नाङैनो जोंनि खासोमोन जों जुदि नायो बै नोङो बान राजानि खोथा नङा होमबा बान राजानि खोथा उषा देवीनि बिनि फिसाजो उषा देवीखौ होनो ओरैहाय श्री कृष्णनि फिसौलाया नोङो मोजां मोनो लांनो फैलायनायाव खानानै दोननानै श्री कृष्णजों बान राजाजों दावहा जालायदों होननाय दा बेखौ नायोबा हाजार हाजार बोसोर सिगांनि बे हाया जोंनि गोजाखा दा बे हाखौनो जोङो आलादा बाजि राननो नागिरदों खावफा खावफा मोननो हायो बे दिनै भारत सरकारा दिनै जोंखौ बादा होनो हायाखै खालिबोल' बुंदों जा पलिसि गैथ'आ पलिसि जायोबा जागोन बेनिखायनो जों बुंदों पलिसि ला आरो बेबायदियैनो थांनाय 2014 मायथाइनि 2014 नि MP इलेक्शनाव दानि भारतखौ सामलायबाय थानाय बीजेपी सरकारा नरेन्द्र मोदीआ जेला बेयाव नोङो केम्पेन खालामनो फैयो बिथाङा बुंदोंमोन जे 6 मासनि गेजेरावनो जों बर' जेंनाखौ सुफुंना होगोन जुदि बर'फ्रा जोंनो भट होनानै देरहाहोयोबा आरो बेबायदिनो जोङो मंगलदै समष्टि बेनिफ्राय नोङो तेजपुर समष्टि लखिमपुर समष्टि ओरैहाय गुवाहाटी समष्टि जों भट होनानै देरहाहोदोंमोन बिथांमोनखौ जों देरहाहोदोंमोन आरो बेबायदिनो बिथांमोना इस्ताहाराव सोनानै लानो बाध्य जादों बीजेपीआ मा इस्ताहाराव सोबाय जे जोङो पावाराव फैयोबा 6 मासनि गेजेरावनो जोङो मा नोंथांमोननि जेंनाखौ सुफुंना होगोन नाथाय बोसोरबा बारनानै बिथांमोनहा जेंना सुफुंनो थाखाय जेबो राहा लायाखै नाथाय बिथांमोना बे हानजाजों लोगो जानानै थांनाय सरकार सालायदों एबाराव BPFआ क'क्राझारखौ देरहाया मिथिबायना क'क्राझारखौ देरहाया बेखौ बीजेपीनि मानसिया स्पष्ट मोनथिगौ जायनि थाखायनो बे क'क्राझार समष्टिखौ बिथांमोननो होनो गोसो गैयामोननो बिथांमोननो एंगारनो गोसो गैयामोन नाथाय मा खालामबाय थांनाय माखासे समाव बर'नि गासैबो माहारि आफादफ्रा गावसोरजों दंफायो होननानै जानुवारि 1 तारिखआव माबा माबि नाटक खालामदोंमोन बिथांमोना बै क'क्राझाराव नङाना सोरबा गोबाङानो हयथ' गोसोआव थानो हागौ मा बादना जायानो बड'लेण्ड जाहोआ जाहैदों बिथाङा दाख्लै बावथ्राखै सानबासोल' सिगां बिथाङा होनबाय नाथाय बड'लेण्डआ जायो भारत सरकारा होनो हाया होनाखै नङा होमबा जाया होननानै बुंनो हायाखै बिथांमोना जायो होनदों खालि पलिसिल' नांगौ बेनिखायनो बड'लेण्ड जों रावनिबो हाखौ बियाखैबा बड'लेण्ड जानायाथ' एकदम निरखाथार गाबोन समफोर बड'लेण्डआ जागोन बे एखेबारे बास्तब बियो अबास्तब जिनिस नङा बियो दिनै हाग्रामा महिलारिया बुंबाय जायानो 110% जाया गाव बुंबाय 40 बोसोर नङाबा जाया आन्दोलन खालामनानै लाब गैला आन्दोलनकारिफोरखौ मा बुंबाय नाटक खालामदों बड'लेण्ड बिग्राफोरखौ मा होनबाय राजनिति हान्जा जाबाय बिथांमोनहा राजनितिल' खालामो नै दाख्लै मा बुंबाय NDBनि गोविन्द बसुमतारी आरो प्रमद बर' एबसुनि आफादगिरि बिथांमोना मा लायनो साल बिफां खावो नायबाय दंफां सिखाव लानानै थांबाय नाथाय मानग्रा रायजो राजाफोर दंफां सिखाव होननानै बुंनाय लोगो लोगोनो जोंनिफ्राय काउन्टार होबाय होमबालाय एरेस्ट खालामदो जोंखौ माबा फोरमान दङबा लोगो लोगोनो रिपर्टारखौ सोंफिनबाय दंफां सिखाव होननानै बुंबाय जेला नोंनावथ' माने फरेस्ट डिपार्टमेन्ट दङ मानोथो एरेस्ट खालामाखै बिथाङा बुंफिनबाय बाबा देवलकर असर जाबो नवारि बिसिनि खाथियाव थांनो हायानो बिराद डेन्जारनो बिसोरो मोनसे डिपार्टमेन्ट सालायदो नोङो बाव पुलिस मिलिटारि थायो नोंहा फरेस्टारफोर थायो नोंहा दंफां सिखावबा मानोथो नोंथाङा खानो हादिया फालाय